हेलिकप्टारा भट होयो नामा रायजो राजासो भट होयो बेनो जेंनायनि लक्षण बे हेलिकप्टार गिदिंबायनाया बे जाहैबाय एरखेनाय खारखोमानायनि लक्षण बियो रायजो राजासो भट होयो बेवहाय सेथि नैथिनि खोथा गैया एबसुलुट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ पुनः प्रमद बर' मानव गेदेर बिथाङा रायजो राजानि भटजों आरोबाव बिटिसिखौ सालायनायनि थाखाय सफैगासिनो दङ बे खाथां जाबाय जेरावबो बे दोहौआ फैबाय बेखौनो बिथाङा दिनैहाय बायदिसिना बुंदों बेनि बुंनायजों रायजो राजाफ्रा रावबो फोथायला गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला बेफोर हामा बेबायदि खोथा बाथ्राया जोंनि समाजाव मोजां लाबोआ जोंनि इयुन जोलै गथ' गथायफ्रा मा सोलोंगोन दा गावनो बोरै सियान जानो हायो जोंनि बड'लेण्डआव बेसेबां गोरों मानसिफोर दं बुद्धिजीबीफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दङ बेसेबां दङ जोंनि साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर इन्टेलेक्सुयेल डक्टर प्रफेसार इन्जिनियार बायदि बायदि दं गोदो जाथिनि हाबाफारि सोमावसारनायाव दैदेनबोनाय जों गोरों गोरों मानसि दं बे गावखौ मा सानखो बे गावनि खोथा खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा बेखौथ' जों बयबो बुजियो मेजिक नाम्बार 21नि बारा मोनगोन थेंक इउ बासुगाव टाउन हिसाबै बेवहायथ' जथेस्थ' गोरों मानसिफोर दं आरो बिजनेस कमिउनिटि होननानै जोङो जों फालांगियारि जायफोर माने बेवहाय माहारियारिफोर थायो बिथांमोनहा जथेस्थ' एडभान्स अनेक दिगाव साननाय हनाय बिसोर बुजिसिननो हायो सानसिननो हायो नुहुरसिननो हायो दिनै जिबायदि मोनसे परिबेस बाहाय जादों बे वार्डआव बे तुरिबारि ओनसोलाव बे बिराद मोजां मेक्सिमाम जिखिनि बहाय दंमोन प्राय बियो बिपिएफमोन बे मेक्सिमामा बांसिन दंमोन बांसिनैनो दिनैहाय इउपिपिएलआव एबा ट्रेक्टराव एबा मानगोनां प्रमद बर'नि बे हान्जायाव दिनैहाय जयन जाफैनायखौ नुबाय दा बे दोहौआ बेवहायल' नङा जेरावबो आरो बासुगाव हिसाबै बांसिन भटखौ इउपिपिएलआ एबा जोंना सावरायग्राया जोंहा मानगोनां इएमआ मोनगोन बेखौ जोङो दिनै हमनानै लानो हाबाय आरो बयबो रायजो राजानि फैनाया सोरजोंबा थिनजानाय एबा नारसिन जानाय नङा गावनो गाव गोसो जानानै बिराद रंजा खुसियै फैदों ओरैनो फैनाय गोसो जाना फैनाय सोरजोंबा थिनजानानै फैनाय बे आलदा आलदा जायो गोसो खुसियै गावनो गाव फैनाया बे गोजोर जायो आगाव महिलारि बिथाङा मैयाबो आरो दिनैबो बुंदोंदि जिहेथु गावनि आमोलाव बे समाव माने नोंथांमोनखौ साजा होदों इउपिपिएलआ सजा होबाय होनदों बेयो मा इंराजिजों बे बाथ्रा बुंदों आंबो उनाव नुदों नुनानै बिथांजों मैया बे मिडियायाव बुंनाय समाव थाफानाय बिपिएफनि दैदेनगिरि बिथांनो आङो फनाव रायलायलायदों जे नोङो दादा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंखो नों मा बुजिखो बिथाङा बुंहरबाय मैं एकई धरंगी नुवारिगौ एकई नुबुजिलु तेखेते कि कइसे दा गावनि दा थाफानाय दोलोनि दैदेनगिरियानो लिडारा मा बुंदों हाग्रामा बिथाङा मा बुंदों बेखौ मिथियाब्ला नों आं रायजो राजा मा मिथिनांगौ दा आं बेखौनो बुजिदों बे पानिशमेन्ट होननाया गावहा मानसिक भाबै पानिशमेन्ट मोनबाय जायखौ सेवबाय जेबो गैला इउपिपिएलआ मानगोनां प्रमद बर' बिथाङा थगायगोन जेखौ बे प्रचार खालामबाय थादोंमोन बे उल्थाया जाबाय टिकेटखौ होबाय देरहानाया खाथां बे जिनिसखौ बिथाङा सैज्य हायाखै बिथांनि गोसोआ सैज्य हायाखै मानसिक भाबै पानिशमेन्ट मोनगासिनो गावनि खोथाखौ बुंनायखौ फेस्ला रावै मालायखौ बुंदों बे गावखौसो बुंनानै लानाय आरो सैथो बिथाङा दासिमबो दाबि खालामगासिनो दङ सेथि मार्चआव थागोन मा बुस्थु मा जिनिस बेयो हेलिकप्टारा भट होयो नामा रायजो राजासो भट होयो बेनो जेंनायनि लक्षण बे हेलिकप्टार गिदिंबायनाया बे जाहैबाय एरखेनाय खारखोमानायनि लक्षण बियो रायजो राजासो भट होयो बेवहाय सेथि नैथिनि खोथा गैया एबसुलुट मेजरिटि लानानै इउपिपिएलआ पुनः प्रमद बर' मानव गेदेर बिथाङा रायजो राजानि भटजों आरोबाव बिटिसिखौ सालायनायनि थाखाय सफैगासिनो दङ बे खाथां जाबाय जेरावबो बे दोहौआ फैबाय बेखौनो बिथाङा दिनैहाय बायदिसिना बुंदों बेनि बुंनायजों रायजो राजाफ्रा रावबो फोथायला गावहानो गावनि सायाव फोथायनाय गैला
दुर्बल बायदि बायदि बेफोर हामा बेबायदि खोथा बाथ्राया जोंनि समाजाव मोजां लाबोआ जोंनि इयुन जोलै गथ' गथायफ्रा मा सोलोंगोन दा गावनो बोरै सियान जानो हायो जोंनि बड'लेण्डआव बेसेबां गोरों मानसिफोर दं बुद्धिजीबिफोर दं इन्टेलेक्सुयेलफोर दङ बेसेबां दङ जोंनि साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै आरो बेफोराव जोंनि गागि आफादफोर इन्टेलेक्सुयेल डक्टर प्रफेसार इन्जिनियार बायदि बायदि दं गोदो जाथिनि हाबाफारि सोमावसारनायाव दैदेनबोनाय बिदिनो गोरों गोरों मानसि दं बे गावखौ मा सानखो बे गावनि खोथा खिन्थु गोरों मानसिया मालाबाबो बिदि बुङा बेखौथ' जों बयबो बुजियो मेजिक नाम्बार 21नि बारा मोनगोन थेंक इउ